भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै अरुणाचलाव दावबायारिफोरनि थाखाय अट' रिक्सा फ्रि सार्भिस होदों। भारत सरकारा देग्लायनि उदांस्रि सानजों 76थि बोसोराव हाबसिगोन। बेखौ लानानै भारत सरकारा आजादी का अमृत महोत्सवनि जोहै हादराव गासैबो थागिबिफोरखौ नखर नखर माहारियारि फिरफिला बिरहोनो बिथोन होदों। बे बिथोन होनाय बादिनो हादरनि दाब दाब जायगायाव फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बायदि हाबाफारि बानजायनायखौबो नुनो मोन्दों। बेबादिनो अरुणाचल रायजोआव भारत उदांस्रि सानखौ बिथा खालामनानै अट' रिक्साया दावबायारिफोरनि थाखाय फुंनि 8 बाजिनिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम फ्रि सार्भिस होनायखौ नुनो मोननाय जादों। मयना भाई आरो मारजिरन मुंनि सानै अट' ड्राइभारा बे सार्भिसखौ होनाय जादों। बेबादिनो बेंगालुरुआवबो बासखौ भारत उदांस्रि सान 5 आगस्ट खालि दावबायारिफोरनि थाखाय फ्रि सार्भिस होनायखौ नुनो मोननाय जादों। भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै अरुणाचलाव दावबायारिफोरनि थाखाय अट' रिक्सा फ्रि सार्भिस होदों। भारत सरकारा देग्लायनि उदांस्रि सानजों 76थि बोसोराव हाबसिगोन। बेखौ लानानै भारत सरकारा आजादी का अमृत महोत्सवनि जोहै हादराव गासैबो थागिबिफोरखौ नखर नखर माहारियारि फिरफिला बिरहोनो बिथोन होदों। बे बिथोन होनाय बादिनो हादरनि दाब दाब जायगायाव फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बायदि हाबाफारि बानजायनायखौबो नुनो मोन्दों। बेबादिनो अरुणाचल रायजोआव भारत उदांस्रि सानखौ बिथा खालामनानै अट' रिक्साया दावबायारिफोरनि थाखाय फुंनि 8 बाजिनिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम फ्रि सार्भिस होनायखौ नुनो मोननाय जादों। मयना भाई आरो मारजिरन मुंनि सानै अट' ड्राइभारा बे सार्भिसखौ होनाय जादों। बेबादिनो बेंगालुरुआवबो बासखौ भारत उदांस्रि सान 5 आगस्ट खालि दावबायारिफोरनि थाखाय फ्रि सार्भिस होनायखौ नुनो मोननाय जादों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।